सानसेनि बिटिसिआ बेनो जाबाय नामा दा मा खालामगोन जोंथ' नुबाय जोङो एखेबारे धारासार एखेबारे बुख्रुब खालामनाय सोरबा मोसौ लागिखौबो बुख्रुबो सोरबा बन थंसे माने खननायखौबो बुख्रुबो जों अनेक कमप्लेन जों खोनाबाय बे माने रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव जों बेखौ खोनाबाय थायो थांनाय 17 थारिखखालि जारबारि गियानपुराव जि गिलु बालु घटना जालांबाय बिनि सायाव जोङो ज' जालायनानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों दा 17 थारिखआव जि घटना जादों फार्स्टआवनो जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो आरो जाय घटनाजों लोब्बा दं बिसोरखौ जोङो धिक्कार होयो आरो बिनि सायाव जोङो इमिडियेटलि जुडिसियेल इनकुवारि नांगौ होननानै जों दाबि खालामो आरो दसि मानसिफोरखौ एक्जेम्पलारि पानिशमेन्ट होनांगौ होननानै जों बुङो दा 17 थारिखनि जानाय घटना बेयाव हेमन्त नार्जारि होननाय सासे बर' सेंग्राया गावनि न'नि पिएमवाइ न' बानायनायनि थाखाय हाग्रानिफ्राय नानसाल दंफां सायख्लं लायदों दा बिसोर लोगोआव 16 जन ग्रुप दंमोन दा दंफां लायनाय समाव जायगानिनो रेन्ज अफिसार आरो बे रेन्जआव थाग्रा जायनाखि स्टाफफोर बेसोरजों रायज्लायनानै बिसोरनो फैसा होनानै लायनाय जादोंमोन दा जायनाखि गार्जेन दा जायनाखि जोङो रिपर्ट होदों आरो लकेल मानसिया जेखौ रिपर्ट होदों बे हिसाबै दा फैफिननाय समाव मोनानि 2:30-3:00 बाजियाव हठाथनो सानै सेंग्रा बे फरेस्टआवनो मावग्रा दा बिसोर फरेस्टारबो नङा बिसोरो फरेस्ट गार्डबो नङा बिसोरो खिन्थु फरेस्टनि हेल्पार होननानै बेखौ बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बे बुंदों जे बिसोरो एनजिअनि मानसि नङा बिसोर हेल्पार होनना बुंदों दा लकेल मानसिफोरनि बुंनाय बायदिबा बिसोर एनजिअनि मानसि दा बे सानै सेंग्राखौ हेमन्त नार्जारिया सिनायदों दा बिसोरो सिदा फैनानै हेमन्त नार्जारिखौ खर'आवनो राइफलजों थुनानै गावदों आरो बेयावनो स्पटेड जादों बिनि खर'नि मेलेमा फोरथिया फोरथि गिफ्रुसारजोबदों दा बिनि उनाव बे मानसिफोरखौ रेन्ज अफिसारनि बलेर' गारियाव थिखांनानै लांनो नागिरदोंमोन खिन्थु जायगानि रायजो राजाफ्रा ज' ओंखारलायनानै बेखौ बोख्लायनानै लाखिनो हादों दा बेबायदिनो घटना दा बाथ्रा जादों मा दिनै बे रेन्ज अफिसनि बे सानै सेंग्रा जायफ्रा खुनु फरेस्ट गार्डबो नङा फरेस्टनि अफिसियेल सार्भिसमेनबो नङा बिसोरो दा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामनाय बे सेंग्रा सानैया बोरै फरेस्टनि राइफल गंनैखौ लानानै गावफैनो हाखो बे जोंनि थाखाय गिदिर कुइसन बे आरो बेखौ जों प्रश्न खालामो बेखौ सोर हरा सोरनि अथ'रिटियाव सोर थोना दा बे हिसाबै जों बेखौ नायबाय जे बिसोर जुदि सिलाय लाबोनानै जुदि गावफैनो हादोंब्ला बिनि मेइन रेसपन्सिबोला जायनाखि फरेस्ट बिगोमा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम दा बियो रेसपन्सिबोल मानोना बिनि कमेन्ट नङाब्ला बिनि जेबो बोसोन नङाब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिटिसिआव जेबो खालामनो हाया बेजों लोगोसे जायनाखि बिनि इनचार्ज रेन्जार बे रेसपन्सिबोल बे दायनिगिरि बिसोरो राइफलखौ हरनो नाङामोन बे सेंग्रा सानैनो आरो बेखौ राइफल होनानै गावहोनो नाङामोन दा बेयाव जों नुयो जे राइफल हरनायनि थाखायथ' दायनिगिरिखा राइफल हरनो नाङामोन आरो लोगोसे गावबाय बिसोरो गावनायनि हुकुमखौ सोर होखो दा दिनै बे घटना जे जादों बेयाव निस्सय जोंना माने फरेस्टनिफ्राय हयथ' हुकुम दंखायो जों बेखौ साननो हायो नङाब्ला नों सासे फरेस्ट अफिसाराबो गावनि अफिसनि राइफलखौ नोङो सोरबा माने फरेस्ट प्रटेक्सन नामाव लानाय सेंग्राफोरनो हरनो हाया दा जों खोनानायाव बे जायगानि मानसिफोरनि रिपर्ट बादिब्ला बे सानै सेंग्राया आरो बेल' नङा बेबायदिनो जायफ्रा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामजादों सेंग्राफोर जायफोरखौ लकेल मानसिफ्रा एनजिअ होनना बुंदों एनजिअनि मानसिफोर बिसोरो बे एरियायाव झारबारि एरिया ओमफ्राय बे गियानपुर एरिया दिग्लि बे एरियाफ्राव बिसोरो राइफल लानानै गिदिंबाय थायो बेखौ जोङो
रिपर्ट मोनदों आरो लोगोसे जायगानि मानसिफ्रा रिपर्ट होनाय बायदिब्ला बे फरेस्ट अफिसाव थानाय मानसिफ्रा जायगानि दंफां बिजनेस खालामग्राफोर दंफां लायग्राफोर बिसोरो क्ल'ज मोनसे रिलेसन दं बिसोरो फैसा लायो बिसोरो साइकेल गंसेयाव 500 गाहाम लायो बेबायदि 500 गाहाम फैसा लानानै बिसोरो दंफां बारहोहरो जे बे जायगानि हाग्रा बायनायनि मेइन रिजनाबो बिसोर फैसा लानानै दंफां बारहोनाय बिसोर फैसा लानानै दंफां बारहोनायखौनो हाग्रा बायदों बेखौ बे जायगानि मानसिफ्रा बुङो नङाबा हयथ' बायनाय नङामोन बे बाथ्राखौ जायगा मानसिफ्रा बुङो दा जोङो दाबि खालामो जे बे न'खरनो न्याय होनांगौ बे न'खराव न्याय होनो थाखाय बे जुडिसियेल इनकुवारि खालामनांगौ आरो ब्रिटिश सरकारा बिसोरनो 50 लाख रां आरो बिसोरनो थांनानै थानायनि बेबस्था बिसिनो साख्रि बेखौ होनांगौ होननानै जों दाबि खालामो दा दिनै जोबोद दुखुनांथाव जाबाय दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै कन्ट्रल गैयि बायदि जाबाय कन्ट्रल गैया आरो जुदि कन्ट्रल दंब्ला निस्सय बेखौ EM रन्जित बसुमतारिया बेखौ अर्डार होदों अर्डार होआब्ला बिदि जानो हाया आरो कन्ट्रल गैया होनब्लाथ' आरो बे EM जानायनि जयग'था बेहा गैया दा दिनै बेबायदि घटना जेराव जादों बेखौ जों खोनाबाय थायो जे फरेस्टनिफ्राय दंफां लांनाय फैसा लायलाय दंफां बारहोनाय ट्राकजों गारि माबाजों गारिजों दंफां बारहोनाय साप्लाय होनाय जों बे बाथ्राखौ जों खोनाबाय थायो दा मानो बिदि जाबाय दं बे जानायनि खारना बेनो जागोन जे जोंना फरेस्टनि EM रन्जित बसुमतारिया बेयाव डाइरेक्ट इनभल्भ दं बे इनभल्भ थानायनि थाखायनो बे घटना जाबाय थायो आरो नङाब्ला बे जुदि स्ट्रिक्टमोनब्ला हयथ' बेबायदि घटना मानो जानो फालाय जानोथ' हायामोन बेखायनो जोङो दिनै EM रन्जित बसुमतारिखौ दिनै EMनिफ्राय बोख्लायनांगौ बेखौ बोख्लायनांगौ आरो लोगोसे जों माने प्रश्न खालामो दिनै जुदि सोरबा भुलावनो दंफां लायबाय सोरबा खावदोंब्ला लायदोंब्ला बेखौ हमनो मोनखाबाय मानो गावनांगौ फालाय गावनायनिथ' आयेन गैया मानो गावनो बेखौ नों हमनो मोनखायो आरामसे हमनानै लां एरेस्ट खालाम पानिशमेन्ट हो आयेन मथे साजा हो जिखि साजा हो आयेन मथे जेल जाहो खय बोसोर जाहो जेल जायो बेयावथ' रावहाबो जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु आयेनजोंबो खोथा गैया बे गावनायानो आयेन जाबाय नामा मानो गावनांगौ मानसिखौ गावनो हानायनि मोनसे अधिकार दं नामा आयेन दं नामा मानो गावखो दा बेबायदि माने गिज्रा एखेबारे मुगैथाव खामानि बेबायदि समाजा मोजां जाया बे समाजा बेजों धंस जागोन दा दिनै खुनु जायगायावनो जों खोनाफेराखै गोदोनिफ्रायनो गुबुन ब्रिटिश सासन खालामनाय समनिफ्रायनो जे फरेस्टआव मानसि गावनाय मानसि बुथारनाय दंफां लायग्राफोरखौ गावथारनाय बिदि जों खोनाफेराखै दानि नैबे BTC सरकार जानाय प्रमद बर'नि सरकार थानायनिफ्राय जों माने फ्रिकुवेन्ट जों मानसि गावथारनाय बुख्रुबनाय जों खोनागासिनो दं सब समय मानसि गावथारनाय बुथारनाय बे जागासिनो दं मानो बिदि जादों हाग्रायाव जोंबो लुबैयो प्रटेक्ट जानांगौ हाग्राया प्रटेक्ट जानांगौ रायजो राजाफ्रा दंफां लायनाङा बन लायनाङा पारमिसन गैयाब्ला जों बेखौ लुबैयो बेखौ एवारनेस खालामनांगौ खिन्थु नोङो एखेबारे नोङो दंफां लायदों होननानै गावलाबायनाय गावथारलाबायनाय अथ'स' गावसोरनो फैसा लायो गावसोरनो बारहोयो बे मा आयेन जागोन बेयो आरो बेबायदिजों आयेना सोलिगोन बिदिजों माने देशआ सोलिगोन बेखायनो एवारनेस लाबोनांगौ आरो लोगोसे BTCआ मोनसे नियम बानायनांगौ जे गोदो माने साइटफोर थाब्ला बा साइटफोरनि उनावबो गामिनि रायजो राजाफ्रा बन लायनो मोनोमोन बिसोरनो पारमिट होयोमोन बन लायनो थाखाय दा बर'फ्रा दा जेनेबा टाउन एरियानि मानसिफ्रा हयथ' गेस लानानै सोलिनो हायो गेसजों सोलियो खिन्थु गामि सिङाव जायफ्रा फरेस्ट बे रिजार्भ ओनसोल खाथिफ्राव थानाय नांजाबनाय गामिनि मानसिफोर बिसोरथ' उफाय गैया बिसोरथ' बन लायथारनांगोन बिसोर गेसबो जानो हाया आरो जों मानसिखौ बुख्रुबनाय सुख्रुबनाय बन लाबानो दिख्रुबनाय बिदि जाबाय थायोब्ला बे जोबोद निन्दा खालामथाव जों बेखौ मुगैयो दा थांनाय जानाखि 17 थारिखआव हेमन्त नार्जारिखौ गावथारबाय जोबोद दुखुनांथाव बिखा गावो दिनै बिनि न'खरनि जायनाखि अनजालि बिसि बैसोआनो जायाखै बिस्रा दा बैसो जायै बिसिया बे संसार जानांगौआ बे गोब्राब आरो उन्दै सानै गथ' दङ बे सानै गथ'खौ बै फिनो बे साननो गोनां बाथ्रा दा दिनै फेरेंगा बसुमतारिमोना दिनै नुना नुवाखै टिभियाव जे एथ' रोन्दो रोन्दो गाबनाय फिसाया बिमाखौ गोबाख्रबना गाबदों बिमाया फिसायखौ बिलिर बिलिर गाबदों हायाव जदाम जदाम खुद्रिदों दा दिनै बेफोरबायदि निउसखौ दिनै रन्जितआ नुना नुवाखै
फेरेंगाया नुना नुवाखै बेखौलाय आरो नुदोंब्ला दिनै बिनि बिखायाव दिनै नांना नाङाखै बेफोरलाय आरो बे गथनाथ' दिनै बेल' नङाना गुबुनाव आगोलबो जाबाय थादों दा बेनाव मानो सेन्स गैया मानो सेन्स फैयाखै बेनावलाय बिनि बिखाया अन्थाइ बिखा मानो अननो रोङा फालाय दा बेखौनो दिनै बिथांखौ माने निन्दा खालामो मुगैयो आरो आंल' नङा जोंल' नङा बर' जाथिया टटेल बर' जाथियानो बे घटनाखौ बयबो मुगैदों निन्दा खालामदों आं सानो बयबो रावबो बे निउसफोरखौ नुनानै बे माने रोन्दो रोन्दो फिसाफोर गाबनाय बिसि गाबनाय बेबायदि परिबेसखौ नुनानै हयथ' रावबो बर' फिसा मेगनाव मोदै लाजों थानो हायाखै रावबो नायनानै थानो हायाखै जरै बयबो दुखु मोनदों आं सानो दा बेजों लोगोसे दाखालि बे घटनानि उनाव फेरेंगा बसुमतारिया जोंहा बे न'खराव थांदों 20 तारिखखालि बे न'खराव थांनानै नायदों दा जों लुबैदोंमोन बिथाङा थांनानै नायदोंब्ला बिथाङा जास्ट गोरलै मोदै फुगारालासिनो बेनो मोनसे आश्वास मोनसे होबोनांगौमोन जे सरकारा मोनसे डिसिसन लाबाय थांनानै थानायनि जों राहा लाबाय जे बे न'खराव जों साख्रि मोनसे होगोन आरो आर्थिक साहाय्य जेसेबां नांगौ जों बेखौ होगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनांगौमोन सान्तिनि बिटिसिया बेनो जाबाय नामा दा मा खालामगोन जोंथ' नुबाय जोङो एखेबारे धारासार एखेबारे बुख्रुब खालामनाय सोरबा मोसौ लागिनायखौबो बुख्रुबो सोरबा बन थंसे माने खननायखौबो बुख्रुबो जों अनेक कमप्लेन जों खोनाबाय बे माने रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव जों बेखौ खोनाबाय थायो मानो बिदि जादों बिदि बे गुन्दा राज नङाब्ला बिदि जायो नामा दा मुगैथाव रायजोफ्रा दिनै साबधान जानाया मोजां जायो जों बयबो मिथिखाबाय आरो दिनै लोगोसे आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों बे 17 बोसोरनि बाथ्रा माने फेरेंगाया बुंदों बे 17 बोसोराव दावराव दैखेब नार्जारि मोनहा लुवार बायदि थै गोजा लुवारा जेरै थै गोजाजों माने थांनानै थायो दा बेबादिनो थै गोजा दावराव दैखेब नार्जारि मोनहा बे गोजाजों माने माबा माने भबिष्यत नुयो बिदि बाथ्रा बिथाङा बुंदों दा 17 बोसोराव दावराव दैखेब नार्जारिया खुनु एमएलएबो नङा खुनु इएमबो नङा खुनु बिबान गैया राजनिथियाव जोङो समाजनि जे खामानि मावबाय थादों रायजोनि जेसेबां हायो मावबाय थादों आं 2009निफ्राय आरम्भ खालामनानै जोङो नैबे नबसुरनायनि केसाव जों नांथाबदों आरो हाफुनि केसाव जों नांथाबदों दिनै जों जाफुंनायबो मोनदों बेफोर खामानि मावनानै दा जोंखौ अबे जायगायाव जों सोरखौबा बुनाय सोरखौबा बुथारनाय सोरनिबा थै सोबनाय फेरेंगाया जुदि बुंनो हायोब्ला उदाहरन होनायब्ला एग्जाम्पल होनायब्ला होनो हागौ हो आं बिथांखौ होनो थिनो हो सोबा हो खिन्थु आं बिथांखौ बुंनो लुबैयो बे 2014आव नों बे माने 17 बोसोरनि बाथ्रा बुंदोंब्ला बे 2014आव जे गोबां एनडिबि सेंग्राफ्रा सावथाल दावराव समाव जे हमना लांजादों दा एनआइए कर्टजों बिसार खालामजानानै सोरबा 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर सोरबा लाइफ लं पानिशमेन्ट जानानै दङ सोरबा माने फासिनि अर्डार जानानै दं दा बे समावथ' फेरेंगा गावनो निजेनो एनडिबिनि लिडारमोन नोंनोबोथ' बिराद गिदिर बिबान गोनां कमान्डारमोन अब्ला दिनै बिसोरनि भबिष्यतखौ मानो जाखो नोङो लुवारा सोर बिनि लुवारा सोर दिनै फेरेंगा बुंनो हागोन दा दिनै बेफोरखौ गोजाम बाथ्राफोरखौ मख' दिनै समाजाव मा लाबोनो नागिरदों आरो दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों बे 2008आव आरोबाव नोङो दिनै जे एफा गिलु बालु घटना जालांबाय 2008नि 30 अक्ट'बर बे 30 अक्ट'बरखौ गोसोआव दंना फेरेंगा मानो बिदि जादों जों बेखौ मख'गोन नामा जों नोंनि बायदि गेसाव खुगा आसार गैया बेबहार गैया खुगाजों जों बेफोरबायदि गेसाव गोफोनखौ मान गैया दान गैया सनमान गैया माबो गैया बिसारबो गैया गेसाव गोफोन मख'नानै जों बेखौ रायज्लायनानै दिनै जों माने समाजाव गुबुंले खालामनांगौ नामा नोंनि बादिबाथ' जों गासिबो खोथा मख'जोबनांगौ मा जाबोदों मा माबादों गासिबो सेस बे 17 बोसोराव सोर मा खालामा सोर माया बोरैबो जाया बेखौ जों मख'जोबनांगौ खिन्थु जोंनि बिबेकाथ' थोना जेरै फेरेंगा जेरै मुर्ख जेरै बुरबक जेरै माने अगियान खोथा बुंलाबायो जेरै समाजाव जे गाज्रि मोनसे परिबेस फैनो हागौ बेखौ सिन्था खालामालासे बुंलाबायो जोंथ' बिदिखौ बुंनो हानाय नङा दा जोंनि बिबेका थोना बेखायनो बेखौ स्टप दोन फेरेंगाया बन्द' खालाम खुगाया हमथा जों बेखौ लुबैयो खुगा हमथानानै बाथ्रा बुं जानला मोनला खोथा बुंनायफोरखौ बन्द' खालाम समाजाव गुलाय जागोन समाजाव नांलाय खमलाय जागोन बिथिंखल जागोन नोंखौ बोरै बासायनोलाय अनेक उदाहरन दंना अनेक खोथा बुंनो हायो
दा बेफोरो दा बेखायनो आङो जे बिथाङा जेरोखोम बुंलाबायबाय आं बे खार'नाव नैबे लुवार थैसोबग्रा होनना बुंनायाव आं जास्ट बेखौ ओरैनो मख'देरनाय जाबाय खिन्थु आंहा बिदि खुनु दिन उद्देश्य गैया बुंनायनि आं बुङाखै बिदि बुंफेरबोआखैबो खिन्थु बेबायदि खोथा बुंबाय थायोब्ला दिनै आं नङा गाबोन सोरबा बुंगोन गाबोन जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थागोन बिदिनो दा गथिखे बे रोखोम जाहाथे नङैनि बाथ्राखौ दिहुननानै गावजों गाव जुदि नांलाय खमलाय जाया नोंसोर मोजां खामानि मावदों मोजां मावबाय था मोजां सासन लाबो बेखौ बयबो लुबैयो मोजां बिटिसि खुंथाय लाबो बेखौ बयबो लुबैयो दिनै सानफ्रोमबो थगायबाय थानाय सानफ्रोमबो मिसा खोथा बुंबाय थानाय गाज्रि खोथा बुंबाय थानाय दिनै बेखौ दिनै नुजोब्बाय रायजोफ्रा मुगैजोब्बाय रायजोफ्रा मुगैजोब्बाय दिनै जोंखौ माने गिदों आरोखि माने धरना होजानो गिदों दावराव खालामजानो गिदों रायजोफ्रानो गावसोर दिनै माने ओरैबायदि माने बेरफुबाय रायजोफोरनि गोसोआवनो रायजोफ्रानो दिनै गावसोरनो जागृत जाबाय फेरेंगाया बुजिनाया मोजां सानसे समाव जे नों जे दिगदार जागोन सानसे रायजो राजाजों नोंनि न'आव थांनानै जे गुलि गावजानो माने धरना हैगोन नोंनि गुलिखौ जानो बिदि गिलाया नों बेखौ बुजिनाया मोजां दा आङो बयबो माने रायजो राजाफोरखौ जाहाथे सब समाय जोङो माने मोनसे सान्थि गोजोननाय जों जाहाथे लाबोयो ओरै जों सादा सिदा रायजोफोर जों खुनुदिन असान्थि खालामा नांलाय खमलाय खालामा मिला मिसा थाग्रा जाहाथे मिला मिसा थायो गावजों गाव समाजाव जों जाहाथे माने गुलाय गुजाय जाया बेखौ खावलायो आं बेखौनो आरोबाव रायजो राजाखौ खावलायहरो जाहाथे जों हाग्रायाव थांब्ला साबधान जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टनि खुनु पारमिसन गैयाब्ला जे जों जाहाथे मावा खुनु दंफां लायनाय हाबाफोरखौ जाहाथे मावा आं बेखौ खावलायहरो गोजोन्थों